आं दा स्टेजखौ माथिं बनायनाय जागोन जिथुबा हाबायाव हाग्राफ्राबो से स्लिम बेनिफ्राय जायनि न'खराव फिसाला खासेल' दोङो इ माथा माथा गरम जालांजोबो माने सानैसो मानसिफोरा पेन्डेलनि बागै आंखो इन्स्टाग्रामाव मेसेज हरगासिनो दङ। गुड मर्निं गासैनिसिमबो गुड मर्निं लोगोफोर दा नै आं एसे स्टेन्डआव दोननि मबाइलखौ एसे स्टेन्डआव दोननासो ब्लग खालामनांगोन ना रावबो केमेरामेन गैया मोनसे भिडिअ होबाय आङो मियायो ओमफ्राय भिडिअआव मा होननानै कमेन्ट हरदों मिथिदों ना 7 बोसोर गाहाम गोसो थोलायनानै सोरबा सोरबि माने गारजादोंनो मिथिदों ना 7 बोसोर गाहाम मोजां मोननायानो माने गारजादोंनो एखेबारे एन'का दुखुनि बाथ्रा मिथिदों ना आंथ' डाइरेक्ट बाथ्रा बुंखायो भाई प्यार करेगा तो धोखा मिलेगा दोस्ती करेगा तो गद्दार मिलेगा भाई इसके अलावा कुछ नहीं मिलता है भाई समझ गया ना नायदोगासिनो आंनिया केमेरायाबो आंखौ गाद्दार खालामदों होनदों ना माबा घेंग्रा जाबाय थायो स्टेना जाबाय अके स' गाइस माने ओरैनो मैया मोनसे भिडिअ होदोंमोन ना आङो कमेन्टफोरखौ माने किउनि भिडिअ नांगौ नायखाय लाना फैदोंमोन ओमफ्राय कमेन्ट हरनायाव बहुत मानसिफोरानो माने मेसेज हरदो आरो ना उपाय गैयालै दानि जुगाव आरो मा मोजां मोननाय मोजां मोनि मोजां मोननानै लाबानो गैया मिथिदों ना मोजां मोनना बहुत गिदिर भुलसो जायो दा आरो गारनोबो हाया मानोबो हाया जाना थायोना मोजां मोनना बिराद प्रब्लेम जायो मिथिबाय दासो सिखारबाय ओमफ्राय सिखारनानै पुरा आरामनो मोखां सुबाय ब्रास खालामबाय पुरा ओमफ्राय उथिना नायबाय बोथोरा बरिया मोजां मानोना बुङोबा दिनै जोबोद मोजां अखा हादों जोबोद मोजां अखा माने गरमदो हु हु हा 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 ओरै जायोमोन खिन्थु दा अखा हानानै ना ओरैबायदि मोजां जादों ना भाइमोन दुब्लियाव जायफ्रा खोथिया फुदोंमोन फुहैखादो टेनसन गैया अखा बोथोरबाबो फुहैथां आरामसे बिन्दास आङो खोथिया फुया जे 2 बोसोरसो जाथ'बाय खोमा इनि आगोलाव आं बिराद खोथिया फुयोमोन खिन्थु आं 2 बोसोराव थारमाने आङो दुब्लियाव हाबनो टाइमखौनो मोनखादियासै माने माथिं थांदो पात्ता मोना 1 बोसोर 2 बोसोराव माथिं थाङो जेबो टटखौनो मोनाखै आरो 1 माह 2 माह माला थाङो टटखौनो मोना नोंथांमोना दा भिडिअ नायना एसे बरिं जागोन खोमा हाबायानो दाबो जाया ओरैनो भिडिअ लाबोबाय थादो हाबायानो गैया खोमा थगायदो खोमा ओरैनो भिडिअ लाबोबाय थादो बिदि मालाबाबो साननो नाङा गाइस मानोना बुङोबा जोङो दिनाव लासै 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोर इउटुबाव भिडिअ खालामबाय खिन्थु 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोरा माला थांखो जोङो दिनाव लासै पात्ताखौनो मोनाखै होमबा खानसे खाननैया माला थाङो सोर पात्ता मोनगोन मोना बेनिखायनो 1 माह 2 माह एख' गिदिर बाथ्रा नङा बेस्थ' खालामोबा आं दा खामानि मावबाय थानानै टाइमा माला थाङो जेबो पात्ताखौनो मोननाय नङा आरोना बेनो मेन बुस्थु आंनिया दा जियानो जाया मानो गाइस नोंथांमोना गोबां सापर्ट होदो आरो गोबां मोजां कमेन्ट हरदो बेनि थाखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरो गासैबो बिदिनो मोजां कमेन्ट हर नोंथांमोनाबो नोंथांमोननि खामानिखौ मावनो सेस्था खालामनो जुजिदोंब्ला नोंथांमोननि खामानियाबो साक्सेसफुल जानो हागोन आंनिफ्राय बोर हरबाय आरो ना गाइस अके दा नै बोथोरखौ खेबसे नायदो नोंथांमोना माबायदि जाना दङ फार्स्टआवनो नायनो हागोन नोंथांमोना अ माय गड एन'का मजा ना दिनैनि दिना गाइस वाव मा बुंनो भाई गामसा गाननानै गस्ला गाननानै आरो मा इन्जय नांबावगोन मा इन्जय नांबावो बेनिफ्राय आरो जेबो इन्जय नाङा आंनो मिथिबाय इन्जय आंनिया इयावनो दोङो इन्जयआ आंनिया इयावनो दोङो न'आवनो मिथिबायना मालायफोरबायदि बेलेग स्टाइलनि इन्जय नाङा आंनो आंनि इन्जयआ न'आवनो दोङो गाइस अके केमेराया घेंग्रा जालायबाय नै केमेराया आंखौ गाद्दार खालामबाय थायो मिथिबाय केमेराया आंनि लोगो जाबायना दा लोगोआनो गाद्दार ओके गाइस क्या ये बोलो भाई साहब नायनो हागोन नै गाइस आंनिया बिराद गोदोर भुल खामानि मावना लाबायलै गाइस एन'का गोदोर भुल खामानि मावना लाबाय मा बुंगोन आं दा नोंथांमोननो अन्थाइजों बालादो लाना फैबाय आङो नैयाव बारन्दानि आरो नैनि खामानि मावनो होननानै खिन्थु गाइस मा जागोन दा लास्टाव मिथिदों ना हाबाखौबो इमान दसेनो जागोन आंबो सानाखैमोन दा हाबानि टाइमावबो आंनिया जाफैथारबायना बेनिखायनो दा खामानिखौ एसे मावगोननो हाला आरो ना माने उपाय गैया लोगोफोर माने न'आव फिसाला जुदि खासेल' दोङोबा ना बिराद खस्थ' दै आं डाइरेक्ट बाथ्रा बुङो भाई न'खराव खिन्थु फिसाला खासेल' दोङोबा ना बिराद खस्थ' भाई आं डाइरेक्ट बाथ्रा बुंखायो खिन्थु डाइरेक्ट सिदा बाथ्राखा जाय न'खराव फिसाला खासेल' दोङो ना बे मिथिगौ आरो मोजाङै माने खस्थ'आ मा न'नि बागै खस्थ'आ मा उफाय गैया दानि जुगाव नै बुस्थुआ गैयाबा जेरावबो सनमानबो गैया आरो जेबो खामानियावबो उदाय रोङा लोगोफोर महात्मा गान्धी गैयाबा मिथिबायना महात्मा गान्धी गैयाब्ला सनमानबो गैया
आरो जेरावबो उदाय रोङा हौवा मानसि जानायनो प्रब्लेम दा आं इथिंगालि खामानि मावनो ना इथिं खामानि मावनो खानसेयाव मोनब्रै मोनबा टेनसनखौ लानानै सल्भ खालामनो हाबासो न'निफ्राय ओंखारनो हायो नङाबा ओंखारनो हाया जाना दङ आं मिथिदों ना ओरैबायदि माने आंनि खर'आव टेनसन दोङो ना माने खानसेयाव मोनथाम टेनसनखौ आङो क्लस खालामनो हायाबाना खामानियानो जाखाया आंनिया माने खानथामाव आंनिया 10टा गाहाम क्लस खालामनो लागा थायो टेनसना खिन्थु मोनथाम क्लस खालामनो हायाबा ओंखारनो हाया ओरैबायदि प्रब्लेम माने दा जायनि न'खराव फिसाला खासेल' दोङो नोंथांमोना जुदि न'नि बागै जुदि मोजां खस्थ' खालामोबा न'खरखौ जुदि मोजां बेङोबा नोंथांमोना मिथिगोन माने खस्थ'आ मा आरो माने जिथुबा इ माथा माथा गरम जालांजोबो माने जे नङा औवा मानसि जानाया आं डाइरेक्ट बाथ्रा बुङो दा गाइस आं इथिं अन्थाइ बाला लाबोना दोन्दोंमोन दा नै दिनै अखा हाबायना अखादो एसे सिजालायबाय बालाखौ आरो थिंखौ खोबथेना दोनदो देसुन खिन्थु हाबानि सिगां खामानिखौथ' जानाय नंला अब्लाबो माबा मोनसे खालामनानै सेथ्लायाव अन्थाइफोरखौ मोजां खालामनानै धालायबो खालामनानै खुनु गेरेन्थि गैया दा समा मा जायो नायनोसै हागौआ गाइस हागौआ मिथिबाय आं दा मा खालामगोन जादो दा इथिं थांबा इथिं जाया इथिं थांबा इथिं जाया माबे मोनसे खामानिखौ मावगोन इथिंबो जाया जानो हायो आरोना दा दिनै एसे खामानि मावगोन सानदोंमोन दा अखाया एसे हाना होबाय दा खामानिया महा जानो खिन्थु जेबो नङा मानोना बुङोबा अखा नांखागो गरमदो अफारद्राय खस्थ' जादो एखेबारे माने प्रेसार थानायफोराबो बिराद खस्थ' जादो आरोना हाइ प्रेसार बायदिसिना थानायफोराबो बिराद खस्थ' जादो बाखि जागाखौ साफा नुबायना नोंथांमोना फुरा साफा खालामजोब्बाय नै केमेरा गेंग्रा जालायबायलै आंखौ गाद्रा खालामलायसिगोन केमेराया दा गाइस नायनो हागोन नै फुरा कमप्लिट जाजोब्बाय आरोना सब खामानियानो कमप्लिट जाजोब्बाय आंनिया 50% आरो इथिंगालैबो साफा खालामनो लागा दङ इफोरखौबो साफा खालामजोबनांगोन ओमफ्राय लामाथिंगालै हा फेनस्रानो लागा दङ लामाथिंबो हा फेनस्रा नांगोन एसे गारना दोननाय दंखायोना बेहाय बेखौबो हा फेनस्रा नांगोन बेनि उनावसो खामानिया कमप्लिट जाबाय आरो ना माने न'नि खामानिखौ मावना दोननानै उनाव आरामसे बिन्दास माने बेरायनानै हाबा खाथियाव पेन्देलनि खामानियाव थाबाबो माने बारा खस्थ' गोलैला बेनिखायनो आं एडभान्स खामानिखौ न'आवनो बायबाय मावबाय थादों आरोना जुदि जोङो फिसाला खानै थानाय मोनबा आं इमान टेनसन लायामोन फिसाला खासेल'सोना जेथिंबो जाया आरो माने बेनो आरो मेन बुस्थुआ दा नोंथांमोना बुजि मोनो खानैसोआ बुजि मोना बुजिगोन लासैनो बुजिगोन टाइमजों लोगोसे सब बुजिलांजोबगोन बेनिफ्राय गाइस आङो मोनसे बाथ्रा बुंनोसै दिनैनि भिडिअ खालामनाय जाहोना केमेराखौ इथिं दोनना भिडिअ खालामनि आं न' ओमफ्राय गाइस जिथुबा सानैसो मानसिफोरा पेन्देलनि बागै आंखौ इन्सटाग्रामाव मेसेज हरगासिनो दङ दाबो ओमफ्राय सानैसोआ पेन्देलखौ आं ओरै खालामो होननानै फट'खौबो हरदो इसेबां बाजेटाव इखिनि फैगोन इखिनि बाजेटाव इखिनि फैगोन होननानै सानैसो मानसिफोरा कमेन्टआव आंखौ हरगासिनो दङ आरोना एक्सुवेलि आं बुंखादो गासैबो आखाइनि खामानिखौ रोङा नङा रोंगो आंबो मोजां नांदो दा डिजाइन जिथुबा डिजाइन माने एस्रा एरैनो बाहाय स्टाइलनि बाहाय गेटफोराव मायबाफोर खालामनो हानायफोर दोङो नामा ओमफ्राय स्टाइलनि गेटआव बाय खम बाजेटावनो स्टाइलनि मायबाफोर खालामनो हानाय डिजाइनफोर दोङो नामा स' नोंथांमोना आंखौ इन्सटाग्रामाव खेबसे खबर लालाय बाय गेटआव ओरैनो स्टाइलनि माने डिजाइन आरोना माने हमनानै ला गेटआव थानानै गेटनि खिथुथिं गेलेबाय सेल्फि लाथावना स्टाइलनि ल' प्राइसावनो जुदि दोङोब्ला जुदि रोङोबा सेल्फि पइन्ट नोंथांमोना आंखौ कमेन्टआव खिथारलाय खेबसे कमेन्टआव खिथालायना दे इन्सटाग्रामाव मेसेज हरनानै आंखौ डाइरेक्ट सोंजा सोंजि खालामबाबो जागोन जेबो नङा नोंथांमोना खेबसे आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय अके बेनिफ्राय स्टेजनि खामानिखौ रावखौबो नाङा स्टेजनि खामानिखौ आंनो मावगोन दे मानो होनना बुङोबा आङो लोगो सानैसो लानानै स्टेजनि खामानिखौ आंनो मावगोन नोंथांमोना मैसा नांगोन ना स्टेजाव मैसायाबा खारग'गोन ओरैनो हाबा होनबाय थादो स्टेजाव मैसायानो नुगोन आयाव बथल बेनिफ्राय गाइस आङो दा स्टेजाव नैफोरबायदि बिबारफोरखौनो एसे साइजनि दोनगोन आरो ना माने स्टेज जिङाव इ साइजनि फुलफोरखौ दोनगोन आरोना एसे माने समायना नुथावना गाइस मिथिबायना बाखि रंजानांगोन मोसानांगोन इन्ट्रेस्ट खालामनांगोन नोंथांमोना जेबो टेनसन खालामनो नाङा रंजागोन जमानो मैसागोन टेनसन गैया बोथोरा बहुत मोजांखा टेनसन गैखाया बोथोरा एख' प्रब्लेम होखाया सब मोजां बोथोरा अके दा जियानो जाया माने गाइस गोबां मानसिफोरानो भिडिअखौ शेयार खालामदो इन्सटाग्रामनि भिडिअफोरखौ बहुत मानसिफोरा शेयार खालामदो
जिथुबा आंनि बाय बांला डायलगफोरखौबो शेयार खालामदो थ' जोबोर मोजां नांदो थ' नोंथांमोना बिदिनो शेयार खालामबाय था आरो नोंथांमोना सापर्ट होबाय था आरो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनायजों लोगोसे नोंथांमोनाबो नोंसोरनि खामानिखौ होसोलांबाय था टेनसन गैया जोंनियाव खुला खुलि भाई जोंनियाव खुला खुलि एख खुला खुलि जोंनिया जेनिबो प्रब्लेम गैया जि बुङो सादा सिदा माने इयाव जेबो बाथ्रा गैया खुनु बाथ्रा गैया दा ओइथिंनि जायगाफोरखौ एसे हाग्राफोरखौ बुस्रांजोबनि आङो सेखादो साफा खालामना दोननि आङो दा मा खालामगोन जिथुबा बोथोरा जुदि एसे मोजां जायोबाथाय नैबेखिनि जायगाखौबो साफा खालामजोबसिगोन आरोना बाखि इनि थाखायनो एसे लेथ्रा नुगासिनो दङ इखौ फुरा साफा खालामजोबसिगोन आरोना गाइस आं जिखिनि फुल नुदो एसे दुखु नांदो आरोना गाइस साफा खालामनोबो मानो होनना बुङोबा एसे खस्थ' जोथोन लानानै फेदेरदोंमोन दा उपाय गैया माने दा इदि मोनसे प्रग्राम फैदो जिहेतु आरो इफोरखौ मुवा दोनबाय थानो हानो उपाय गैया उनाव गायसिगोन होननानै आं दा बोथोरा मोजां जाबानो इखौ दानस्रायजोबसिगोन आरोना इनिफ्राय बाखि इथिंगालि जिखिनि नुदों नोंथांमोना इखिनिखौबो गासैखौबो माने आङो साफा खालामजोबसिगोन आरोना गाइस दा नायनो हागोन नोंथांमोना जेनिबो प्रब्लेम गैया आरोना इखौ लासै लासै मावनो हायो इनिफ्राय लामानिखौ गथाय साफा खालामजोबखाबायमोन दे हाग्राखौलाय ओमफ्राय एसे आरो साफा खालामनो दंबावोमोन नायनि र' ओइ लामायाव माने सेरे सावग्रा खालामजोबनांगोन बेखौ गथाय सेरे सावग्रा नै औवाया लोगोफोरनोथ' सेरे सावग्रा जाजोबगोन बेफोर औवाया गासैबो फुरा अखा हाना बरिया थान्दा जाबाय हाग्राफ्रा नै मैया साफा खालामनाया गाइस फुरा कमप्लिट जाजोब्बाय आरोना गाइस समायना स्रां जाजोबखाबाय नायनो हागोन नै गाइस नोंथांमोना नै बाथौ मन्दिरा जोंनिया फुरा हिट जागोन गाइस टेनसन गैया नै हाग्राफ्रा मैया इखौ साफा खालामजोबदोंमोन ना बरिया जाजोब्बाय खिनि हाग्राखौ मैया साफा खालामनानै बिराद समायना नुबाय बेनिफ्राय जुदि एसे एसे रज'बावोबा बेखौ उनाव साफा खालामजोबसिगोन आरोना गाइस दा फुरा नै अखा हानायखाय लेथ्रा नुगोन नामा होननानै खेबसे आङो सिखारनानै एसे नायफैबाय आरोना गाइस दा जोबोर मोजां नांदो बेनिफ्राय गाइस गोबां मानसिफ्रानो आंबो मोसानो थांगोन आदा मोसानो थांगोन होनना बुंदों गासैबो फैनो हागोन टेनसन गैया बाखि नैथिंगालिबो नै मैया साफा खालामजोबदोंमोन आङो बरिया साफा जाजोब्बाय आरोना गाइस टेनसन गैया हेभि जाजोबखाबाय ओमफ्राय नैबेथ' नैयाव दै एसे जायो इथिंगालि अखा हाबानो जाखायो ओमफ्राय इथिंगालि नैयाव लासै साफा खालामदोंमोन आं नै फुरा साफा जाजोब्बाय आरोना गाइस नै टेनसन गैया इथिंबो फुरा बिन्दास आरोना गाइस फुरा साफा जाजोब्बाय आरोना गाइस बेनिफ्राय ओइ साइडनिखौ साफा खालामनो लागा दङ आरोना बेखौ दा नांला अखा बोथोराव बेफोरखौ दांजाया लेवार बायदिसिना जायोना बेनिखायनो आं खामानिखौ एसे एडभान्स मावो गाइस आं माने बोथोरफोरखौ एसे लक्ष्य खालामबाय थायो आङो अफ सिजोनावबो जाना होयो बोथोरा मिथिदों ना अखा गैयाबाबो बेनिफ्राय बाखि जिखिनि मावनो लागा खामानि दङमोन बेखौ लासै लासै मावबाय थागोन आङो दा आंनियाव अन्थाइखौ नायनो हागोन नै अन्थाइ बालाखौ आंनि अन्थाइ बालायखौ माने बेयाव बारन्दानि खामानिनि थाखायसो लाबोदोंमोन जिथुबा एसे बारन्दा धालाय एसे न'नि पजिसनखौ लाखिना दोननोसो लाबोदोंमोन खिन्थु गाइस दा आङो हाग'दियासै मानि थाखाय हाग'दियासै दा नोंथांमोनाबोथ' मिथिखादों नङा होमबा ओमफ्राय जुदि टाइमा जुदि जायोबा आरो मेनेज खालामनो हायोबाथाय मावसिगोन आरो बाखि जायाब्ला दा मा खालामनाय जागोन उपाय गैया जाना दं आङो हाग'वाखै आरोना दा हारसिंनो लासै लासै मावबाय थागोन आङो जिखिनि हायो लासै लासै मावबाय थागोन बेनिफ्राय बाखि आं दा स्टेजखौ माथिं बनायनाय जागोन जिथुबा हाबायाव बेखौ नैथिं गाले लामा जिंथिं एसे लानो बानाय आरोना गाइस पजिसनखौ खुनु गेरेन्टि गैया बेनिफ्राय बे थाइजौ दंफांनि बिलाइखौ एसे दाननानै बेनिफ्राय इयावनो समायना साजायनोबो हानाय गाइस खुनु गेरेन्टि गैया माने दा अखायानो हायाखै नङा एसे हादो दा जायगाफोरखौ आं सोब नायजोबदो आरोना नै हाग्रा दामफाय जोबनायफोरखौ सोब नायजोबदो आङो हाग्राफ्राबो सेस स्लिम बेनिफ्राय गाइस फांनैसो स्टाइलनि बाहाय ओरैनो बिबार गोजौ गोजौ गायनो हायो नामा एसे नायनोसै आं खिन्थु बिबार आरो दंफां लाइफाङाव खिन्थु आं बिराद गोसो होयो दे गाइस मानो होनना बुङोबा आं बिराद मोजां मोनो दंफां गायनानै बिबार गायनानै बिराद मोजां मोनो आं गाइस आं मिसा बुङाखै रावखौबो आरो नोंथांमोना आंनि ब्लगाव नुखायो आङो फुलफोरखौ माबायदि जोथोनै लाखियो बिराद मोजां मोनो आं फिसा समनिफ्रायनो आंनिया बेफोराव सक दङ आरोना गाइस माने दा बेनिफ्राय दा हाबायाव स्टेजखौ माथिं बनायबा हामगोन आङो नैखिनियावनो खालामगोन ना मा बिदि सानदों आरोना गाइस स्टेजखौथ' नांखाथारगोन जेरैबायदि मेसेज हरदों इन्सटाग्रामाव भाइमोन स्टेजखौ नांखाथारगोन स्टेज गैयाबा जानाय नङा गान खनग्राबो मेसेज हरदो टेनसन गैया जोंनिया गान खनग्राबो मेसेज हरखाबाय टेनसन गैखाला ओरैबायदि इन्टारेस्ट खालामगोन ना माने गाइस फुरा जस होनांगोन नोंथांमोनाबो जानाय लोंनाय बेफोरो खमानो जाथों बा मायानो जाथों खिन्थु इन्जयखौ गारनो हानाय नङा इन्जयखौ नांखाथारगोन बेनो मेन बुस्थुआ दा अखाया हाबाय थादो आं दा केमेरा खालामबाय थादो नै मबाइलाव फुदला फुदलि जाजोबसिगोन आंनिया बेनिफ्राय आङो स्टेजखौ इथिंनो खालामनो हागोन ना मा बेखौ सेस्था खालामदों आङो माने बे अन्थाइ बालाफोरखौ थाब थाब साफा खालामजोबनानै
पुरा हाखौ सनस्लाजोबना होबानो कमप्लिट जाजोब्बाय आरोना गाइस थ' नोंथांमोना ज'सो गासैबो दिनिफ्राय दा नोंथांमोना जिखिनि आंनि बेकग्राउन्डआव दा इथिं दंफांफोरखौ नुदो बे जाबाय जोंहानि बारि इनिफ्राय इथिंगालि दङ जोंहानि फुख्रि आरोना जिथुबा जोंनि गामियाव लारायनाया एसे बेलेग जायो दे नोंथांमोनथिं मा होनो हाखरबो होनना बुङो आरोना बेनिफ्राय गाइस आङो दिनै सानदोंमोन बोथोरा एसे जुदि मोजां जायोबा न'नि खामानिखौ नैथिं एसे मावना दोनगोन सानदोंमोन आङो दंफांनि थानायफोरखौ दानस्रिना दोनगोन सानदोंमोन दा ओमफ्राय इथिंगालिथ' हाग्राखौ एसे साफा खालामबाय साफा खालामलागा दोङो हागौखाया खानसेयाव एसे मावलांबाय थाबानो कमप्लिट जाजोबगोन आरोना गाइस बेनिफ्राय दा इफोरो दंफांफोरखौ एसे दानना दोनगोन सानदोंमोन आङो खिन्थु गाइस दिनै मा जाबाय बोथोरा एसे अखा हाना होबाय नालाय दा अखा हानायखाय आं हामा मोनाखै मोजांसो नांदो मानो होनना बुङोबा जोङो बोथोरनि थाखाय एसे प्रब्लेम जाना दङमोन आरोना दा अखा हाना जोबोर मोजां खालामबाय बाखि इनिफ्राय नैफोर दंफांफोरा बेफोर दंफांफोरा दानस्राय जोबनानै आरामनो दोनगोन दंफांखौ दानफायनो हाया भाई दंफांखौ नांखाथारगौ जोंनो दंफां गैयाबा बिराद गोदोर प्रब्लेम होनना सानना लाखा दंफांखौ नांगौ बेनिफ्राय दंफांनि थानायखौ एसे दानगोन आरो ना मानो होनना बुङोबा इथिंगालि एसे ओंखाम जानाय खालामनो हागोन ना मा जागायाबो एसे गुवार नालाय बेनिखायनो लासै लासै मावबाय थानोसै मानसिफोरखौ अबावथो मोनबाय थानो न'आवनो जिखिनि हायो एसे मावबाय थानोसै आरोना गाइस अके ओमफ्राय आरो इथिंगालि दोङो मोननैसो नायनो हागोन इथिंगालिबो दोङो मोननैसो दंफां नायनो हागोन दे इ साइथिंगालिबो दङ मोननैसो दङ जाख्ला लायलाय गाखोजोबनांगोन साफा नङाबा जानाय नङा हेभि जागोन पुरा हेभि जागोन गाइस थ' नोंथांमोना भिडिअखौल' नायबाय था आपडेट मोनबाय थागोन बेफोर थालिर बिफांनि बिलाइफोरखौबो साफा स्लिम खालामजोबगोन गथाय स्लिम गारनायाव गैया खालि नोंथांमोना भिडिअखौल' नायबाय था अब्लानो आपडेट मोनबाय थागोन गाइस अके हा रेडि मैसा नांगोलै भाइमोन माला थैयो माला थायो खुनु गेरेन्टि गैया मानसिनि जिबन थांना थासान्दि इन्जय खालामनांगौ नङाबा जाया बेनिफ्राय गाइस आङो बोथोरा मोजां जाखालि नैबेखिनि हाग्राखौ साफा खालामजोबगोन दिनै जानाय नंला दिनै अखा हाबाय नालाय दायो अखा हानायनि थाखाय दा हाथ'नाय नंला ओमफ्राय दा सेथ्लानि हाग्राफोरखौ साफा खालामनाय लोगो लोगोनो अखा हानायखाय पिसलायलायबाय आरोना गाइस माने नुदोंना सेन्देलानो पिसलायलायबाय दा बाखि नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना मारै नांखो स' नोंथांमोना कमेन्टआव खिथरबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन